मा होनो फिल्माव दिन्थिबाय थायो नङा होमबा दा बे लेखायै खायसे खायसेया फेस्ला दिन्थिगोन बा बुंगोन बेखौ सानखायो नङा होमबा दा जायखिजाया बैदि सिनेमायाव एक्ट्रिसफोरजों नङा होमबा सोरबा आखाइ हमो सोरबा खुदुमो सोरबा गोबाख्रबो नङा होमबा बेखौनो जोंखौ एसे दाय हमबाय थायो रायजोफोर माने जा बै भुटेन मोना नोंसोर सिनेमायाव ओंखारनानै बिदिनो एक्ट्रिसफोरखौ खुदुमो आखाइयाव हमो गोबाख्रबो बायदि बायदि बुंबाय थायो दाय हमबाय थायो आसलथे नंखाय दे रायजोफोर जोङो बै एक्ट्रिसफोरखौ बा सिख्लाफोरखौ खुदुमो नंगौ सिनेमायाव नङा होमबा खिन्थु डाइरेक्ट नङा बे खावलायाव प्लास्टिक सिथाबहोयो दै प्लास्टिक सिथाबहोयो बे प्लास्टिक सायावसो जों खुदुमो बेखौनो रायजोफोरा मा होनो एकदम खुदुमथारो आखाइयाव हमो गोबाख्रबो सानबाय थायो जा बे पुतिन मोनानो दाय हमबाय थायो एक्टरफोरा बिदिनो एक्ट्रिसफोरनि खावलायाव खुदुमो बायदि बायदि आरो नंखाय खोथा नंखाय एकदम नंखाय दे रायजोफोर थारमाने एसे नेम दं नोंथांमोना मिथिजोबा जाय सिख्लाखौ जाय एक्ट्रिसखौ खुदुमगोन मालाय आगोलावनो प्लास्टिकखौ ओरै सोंनो थाखायो प्लास्टिक हा बे प्लास्टिक सायावसो खुदुमनो मोनो एकदम दिनै क्लियार जाबाय नङा होमबा डाइरेक्ट नङा दे खिन्थु इनडाइरेक्टसो प्लास्टिक सायावसो खुदुमनो मोनो दा बै भुटेनमोना मिथिया बेखौनो दाय हमबाय थायो दिनैनिफ्राय क्लियार जासिगोन निश्चय ना दा बर' सिनेमाबो एसे दावगाबाय दे मा होनो बोसोराव 10टा 15टा 20टा सिनेमा ओंखारो दाना नङा होमबा बर'फोरनियाबो गुबुनफोराथ' बांसिन हिन्दीफोरा असमियाफोरा नङा होमबा बांसिन जोंनिया दा 10टा 15टा ओरै बोसोराव ओंखारो खिन्थु जोंबो सानना लायो मा होनो एसेबाबो दावगाबाय रायजोफ्राबो अनसायो नायो खिन्थु बै गंगारफोरा बै भुटाननि नङा होमबा दाबो डेभेलप जायाखै दाबो थारमाने मोनसे सिनेमाखौनो थारमाने गोबां बोसोर नांथाबनो गोनां जायो थारमाने सिनेमाया खम मानो खम जादों मिथिगोना आवगोलाव जों जेनेबा आलायारन दायना बायदि बायदि सिनेमा प्रडाक्सन खालामनायनि आगोलावनो बिथांमोनाबो नाजादोंमोन गंगारफोरा सिनेमा खालामनो बिसिनिया एसे आलादामोन साननायफोरा थारमाने स्क्रिप्टआव ड्रामायाव मानसि सासेखौ सुथारनाय दं नङा होमबा बिथांमोना फिल्म शुटिं खालामनायनि आगोलावनो रिहार्सेल होयोमोन बे रिहार्सेलाव मा खालामोमोन जाहैबाय मानसिखौ सुथारनांगौ डाइरेक्ट सुथारखायो जाहैबाय रिहार्सेलावनो सुथारबायनानै थैबाय रिहार्सेला द्रप जाबाय बिदिनो सिनेमा शुटिंआबो द्रप जाबाय मानसिखौलाय बावबाय थानो नङा होमबा बिदिनो थाबाय थानानै उनाव मा जानोसै दानसेसोनि उनाव आरोबाव मानसि नागिरना लाबोबाय मानसिखौ लाबोनानै रिहार्सेल होबाय बुथारजानाय पार्ट देथारजानाय डाइरेक्ट रिहार्सेलावनो देथारखायोमोन जाहैबाय थैबाय लेलाबाय बिनि उनाव आरो हाहाकार जाबाय नालाय रिहार्सेलाबो बन्द जाबाय सिनेमा शुटिंआबो बन्द जाबाय बिदिनो बहुद लेट जालांदोंमोन जाहैबाय दा जोंनि से उनाव दं आरो बिथांमोना जोंनिया बोसोराव 10टा 15टा फिल्म ओंखारो बर'फोरा नाथाय बे गंगारफोरनिया बिदि गोबां गैया एसे उनाव दं आरो जोंनि जाय एसे माने बहुद उनाव दं माने साननाया उल्थामोन नालाय रिहार्सेलावनो सुथारखायो फाग्लाफोरा बिदिलाय बोरै जानो दा बेफोरखौ गारबाय बे सिनेमायाव ओरैनोसो बेफोरो खालामफ्लायो बेखौ दा बिसोरबो सानबाय बिदिनो खालामफ्लायो आरो दासो एसे दावगाहांदों
होमब्लाबोथ' बुहुत बेग जाबाय नङा होमबा दा बुथारजानाय सिन दं डाइरेक्ट देथारखायो बिदिबालाय बोरै जानो सोर मानसिया आवगायबोनो नङा होमबा दा बेफोर गैला रायजोफोर दै दा जायखिजाया दिनैनि बे 21 खालारनि बे मोनाबिलिनि देंखो मोनाबिलि बे हारिमु आफादखौ आं बेखिनियावनो बेखेवनानै होबाय होननानै आं नोंथांमोननो खख'ना होनाय जाबाय।